लोगोफोर जोङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जोङो खान्थाल मुसि देनानै जानो नागिरदों आरोना नैबे लोगोआ देनो नागिरदों जा गोथाव देनो रोङो नालाय नायलांबाय थानो गोसोबा थुदो बाजिया जोंना सामब्राम गुफुर जिरबाय देसिजोंसै आरो इसोरना सोरबा जानोबा फैदो लोगोआ खान्थाल मुसिखौ जिरगासिनो बेखौ देनो रेडि खालामनानै लाग्रोसै आरोना दायो देबाय नै बैग्रिखौ बाजैया देबाय आं दा थालिर बिलाइ लायनो थांबाय आरोना बेवहाय जासिगोन आरो जोङो बे थालिर बिलाइयावहाय आं दा हाख्लायबाय आं बेखौ लांनानै सुहैनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो आङो बिलाइखौहाय फिसा फिसा हाबाय आरोना मोनफा मोनफा खालामजोबखाबाय आङो बेवहाय दायो आङो थालिर बिलाइखौ सुना लाग्रोबाय आरोना लोगोफोर देखांबाय नै जों दा जानोसै आरोना हेलो लोगोफोर खान्थाल मुसि जानो नागिरबाय आरोना जोङो देखांबाय दा जानो नागिरबाय जोङो हनै दायो लोगोजों आंजों जाबाय जोङो नै खान्थाल मुसिखौ सोबखौ मा होनदों मिथिखायो नोंथांमोना फिसा गोनांनि खामानिया माबायदि जायो जानाया जोबोद लाखिनो खुफिया जेबो मावाखै आंबो बिराद खस्थ' मोनबाय बिसोर देदों खान्थाल मुसिखौ बानलु गोसा लोगो खान्थाल मुसिखौबा आङो माबा बेगरबो जानो मोजां बिनि आखला बिराद गाज्रि खबर थांनाय नुदों बे दा जाबाय फालिफा ओमफ्राय आइ आंखौ नुबाय होननानै जानो सानदों ओमफ्राय नालाय रायलायनो सम दं सोरजोंबा बानलु आलुनानै दा रायलायबाय थादो आरो लादेरलायबावबाय आरोना नै बिराद लादेरलायबावबाय आङो Oh my god 자 그래봐 जानोबा फैनो हागोन लोगोना बैग्रि थाइनै एसे होनानै देदो आरोना बैग्रिबा गोथाव जायो खान्थाल मुसिया एसे खैसिब सोरबा जानो गोसोबा लोगो लाहरदो गाबोनहाय जोंनाव फै जोंनाव जाखांबाय जों लोगोफोर जोंनि भिडिअखौ माबायदि नुदों नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरदो आरोना